पटबज्जरानि बे सरक ना गामिया सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों खुंगा नैथि बोसोरसालिया रंजालि बैसागु फोरबो। गोदानै बिफां लाइफां खिलिखांनायजों बैसाग दाननि लोब्बायै गोदान बोसोराव रंजाखांदों बे सरक ना गामियाबो। बे फोरबोनि समाव गेदेरा उन्दैफोरनि गेजेराव मान होलायनाय, थुनलाइ बादायलायनाय, गेलेनाय बायदि हाबाफारिफोरखौ लाफानाय जायो। गामिनिनो आजिरा मोननाय फोरोंगिरि जयमती ब्रह्मगिरिया हिन्जावसाफोराबो दानाय लुनायजों लोगोसे हारिनि हारिमुखौ गोजौआव दैखांनायाव साफा साफा बिबान दं होननानै बिबुंथियाव रायखाङो। मख'नो गोनांदि गोदोनि जारिमिननि बादिब्ला बर'फ्रा दावहा नांनो थांनाय बिर जोहोलावफोरनो हरसेयावनो आर'नाइ जि दानानै देरहानायनि थाखाय गानहोहरनाय जायोमोन होननानै बिथाङा बुंबावो। दिनै बे फोरबोनि सायावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मा फोरमायखो बिथांमोना फै मिथिना लानि। संगिना मुसाहारि बिथांखौहाय गोसो गोरबोनिफ्राय मोसानो खावलायबाय। जोंहा मेला जोब्बाय, खालि आफादगिरिनि बा मेल सामलायगिरिनि बिबुंथिल'सै। रंजालि बैसागु फोरबो फालिथाय सामलायगिरिनि बिबुंथियाव आङो बेबायदि गोलावथार बाथ्रा बुंनाय नङा। जोंहा रायजो राजाफोर पार्सनाहाय इन्टारभिउ लागासिनो दङ। दा बिसोर लाखांनायनि उनावहायनो गिबियावनो साबायखर बावनाय हाबाफारिजोंनो मेलखौ फोजोबनाय जासिगोन। दा बे समावहाय संगिना मुसाहारि बिथांखौ मोसानो खावलायबाय। मानगोनां दैदेनगिरि खुंफुंगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय। बाथ्राया नैबे आं बुंनो थांनाया जे जोङो बैसागु फोरबोखौ आरो बे समाव मोनसे फोसावहरदों, गुबुन जायगायाव जोङो मेल बेबायदिनो देग्लाय जोबनायनि सिगां बिथांमोनाबो बे मोसाखावरि हान्जाफ्रा बयबो ज' जानानै नैबेहाय मोसानांगौ। लोगोसे बे साइनासालियाव जिरायनाय रायजो राजा बयबो मोनसे बैसागु बरायनायनि सोलायनायखौ जों नुदों। बैसागु बरायनाय फोरबोनि मोसाग्लांजोबनांगौ बयबो। मेल जोबनायनि सिगां बेखौ खालामगोन। नैबे इन्टारभिउ लाखांब्लानो खारना बे हाबाफारिखौ लानाय जासिगोन। दा संगिना मुसाहारि गावबा गाव न'आव जायै लोङै आननेसेसारि माखासे समफोरखौ जों ओरैनो थांहोयो। समाजनि रिति निति माखासे मोजां गाज्रि जोङो समाजखौ माबोरै दैदेनलांगोन, माबोरै जौगालांहोनो हागोन बेनि सोमोन्दै सावरायलायनो जों स्कप मोना। ओंखायनो जोंनो बेबायदि स्कपखौ सावरायलायनो थाखाय बेबायदि फांसन खुंनाय जादों। दा बेनि थाखायनो आङो बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों। बिथांमोना दहाय फुंनिफ्रायनो बायदि रोखोमनि गेलेनाय आरो बायदि रोखोमनि हाबाफारि बादायलायनाय हाबाफारि बिथांमोना लादों। आरो बे हाबाफारि लानायनि गुबै थांखियानो जाहैदों दानि गथ'फोरखौ गेलेनाय, खननाय, मोसानाय बायदि रोखोम बिथिङाव माबोरै जौगासार जालांहोनो हायो, बिथांमोनखौ बोरै जों गोजौ लेभेलाव लांहोनो हायो, बिनि थाखाय माखासे आइडिय'लजिफोरखौ लानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ मावदों। बिनि थाखाय बिथांमोननिसिम खुब साबायखर बावदों आरो। दा नैबे समावहाय दे गोदोनि बायदि रिंगु दामसा खाम सिफुं जथा दामनायखौ नुनो मोनला। दानि सुबुंफोरा मदार्न दामनायसो मोसायो। बेनि गेजेराव मा बुंगोन नोंथां? बेखौ बियो खुब साननो गोनां। थारमाने बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि जायनाखि दामजु, जायखौ जोङो बर' दोरोङारि दामजु होननानै बुङो, बेनो गिबियावहाय खाम, जथा, सिफुं, सेरजा आरो माखासे नैबे औवाजों बानायनाय बेफोरबायदिखौ जोंनि हारियावहाय जोंनि हारिमुखौ रैखा होनो थाखाय, जोंनि जाथिखौ बुहुमाव गेरेमसा महर दिन्थिनो थाखाय जों बैफोर दामजुफोरखौ जोङो लानांगौ। नाथायबा दिनै जोंनि गेजेराव ओरैबायदि मोनसे क्राइसिस फैदों, माने जोंनि हारिमायारि जोंनि बर' माहारिनि दामजुफ्रा दिनै जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनो हमदों। आं मोनसे आपिल खालामनो लुबैदों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जेन' जोंनि जाथिनि माखासे दामग्रा देग्रा आगजुफोरखौ जेन' जोङो मोनफ्रोमबो बैसागु फोरबो फालिथाय पटबजरानि सासे थागिबि हिसाबै, पटबजरा ओनसोलाव जोनोम जानाय सासे सुबुं हिसाबै आंनाव मोनसे गोसोआव दुखु दङ। मानो होननानै बुङोब्ला पटबजरानि 90% गामिफ्रा ब्रिटिश आमोल एबा भारत उदांस्रि जानायनि बेसेबांबा बोसोर सिगांनो जोनोम मोननाय। दा एफा गोबाव बोसोर जाबाय जोंनि बे गामिफ्रा, अब्लाबो जोंनि गामिफ्रा दासिमबो गोग्लैसोनाय। लामा सामा मोजां गैया, दालांफ्रा मोजां गैया, जोंनाव हान्था मेलानि जेबो सुबिदा गैया। जोंनि 99% आबाद मावनानै जाग्रा बे सारा पटबजरा ओनसोलनि सुबुंफोरा दा बेवहाय एथ' खस्थ'यै जोङो मावनानै मोननाय फिथाइ, बे मावनानै मोननाय फिथाइखौ जोङो बाजाराव फानोब्ला जोङो मोजां बेसेन मोना। बिनि थाखाय जोंनि सारा पटबजरा ओनसोलावहाय रांखान्थियाव जोंनि न'खरफोरा जोबोद गोग्लैसोनो गोनां जायो। बिनि थाखायनो आङो दिनै
नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जायखि सरकाराव थाया मानो आं मोनसे खावलायनो सानदों गोबां सरकार जालांबाय गोबां थाखो सम बारलांबाय बिनि गेजेरावबो दिनैसिमबो जोंनियावहाय लामा दालां बायदिसिना सुबिदाफोरखौ जोङो दासिमबो मोननो हायाखै दिनैनि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव दिनैनि ग्लबेलाइजेसननि मुगायाव जों जिबायदि परिबेसजों जोङो सोलिनांगौमोन बेबायदि परिबेस आरो बेबायदि माने लेभेलखौ जों मोनहैनो हायाखै बिनि थाखाय आं पर्बतजरा हिसाबै जोबोद दुखु मोनो आरो आं सानो गुबुन ओनसोलफोरबायदि जोंनि माने पर्बतजरा ओनसोलाबो जौगासार जानो हायोबा आं खुब गोजोनगोन आरो आंनिल' बाथ्रा नङा बे सारा पर्बतजरा बा सारा जोंनि समाजानो बेखौ गोजोन मोनगोन होननानै आङो सानदों बावदों लोगोसे दिनै 1430 बांला सालनि रंजालि बैसागु फालिथाय बिसरखना गामियाव आङो बानजाय आफादनिफ्राय बेखौनो बुंनो गोसो जादों जे दिनै नैथि खेब फालिनाय जोंनि रंजालि बैसागु फालिथाय बियो जोबोद गाजा गोमजायै फालिजादों आरो गामिनि रायजो राजाया गासिबो जयै मदद होनानै जोङो बे रंजालि बैसागुखौ फालिदों बे फालिनायाव जों आलासि महरै जोंनि ओनसोलनिनो माखासे मेलेमजिबि आरो फरायसा आफादाव ओंखारनाय लिडारफोरखौ जोङो लेंहरनाय जादों माखासे बैसागुआ माबोरै फालिजायो बिनि सोमोन्दै बुंलांनो थाखाय जोंनि गामियाव दा बिसोरो जोबोद मोजाङैनो जोंखौ बुंनानै गालांबाय बा रायजो राजाखौ बुजायनानै गालांबाय बैसागुआ मा जिनिस दिनै बैसागुखौ आगुआव माबोरैहाय जोङो फालियोमोन जोंनि गामियाव एबा जोंनि रायजो राजाफ्रा दिनै नैबे 21 फार्स्ट सेन्चुरि हाबनाय लोगो लोगो जोंनि गामियाबो जे मोनसे डेभेलप माबायाव फैदों शिक्षा दिक्षायावबो माने डेभेलप जाबोदों शिक्षायावबो BA MA बा हायार सेकेन्डारि मेट्रिक पास जानाय एभेलेबेल जाबोबाय एसे गुनि गियानि जाबोबाय बे बुरिथियै जोंनि गामियाबो मोनसे सिन्था भाबना खालामनानै जोंनि बे बैसागु फालिथायखौ जों फालिनाय जादों नोंथांमोना बे सानसेनि हाबाफारि लानानै मा आयदाफारि लानानै सोरबा बे फोरबोखौ फालिनाय जा बे बैसागु रंजालि फालिथाय आफादा दिनैहाय सानसेल' हाबाफारि लादों मानोना जोंहा थाखा फैसानि आंखाल जों एथबां थाखा फैसा बुथुमनो हायाखै जार फले जों सानसेनि हाबाफारिल' लानानै फुंनि समाव जों माखासे गेलेमु आयदा लादों जेरै दाउला सौलायनाय खारनाय गथ'फोरनि गेदेरफोरनि खारनाय बारनाय आरो दिरुं बोनाय आरो बेयावहाय दै हागुं बेखौ जोङो माखासे आइटेमखौ लानाय जादों बेखौ जोङो फुंनि समावनो लानानै फोजोबनाय जादों आरो जोङो सानदोंमोन लिटारेसि प्रग्रामखौ लानो सानदोंमोन नाथाय जोंहा माखासे उसुबिदानि थाखाय जोङो बे बोसोराव बेखौ लानो हायाखै आङो मिजिंथिदों फैगोन बोसोराव जोङो बेनिफ्राय साबसिन खुंनो साखाफारा खालामगोन बा लागोन जोङो बेखौ आङो बैसागु फालिथाय बिसरखना गामिनि जानानै आङो नोंथांमोननि चेनेलजों बिबुंथि होदों आरो आगोल बोसोराव जे जों जाबादि फालिदोंमोन देग्लायहाय एसे जोङो साबसिनै फालिदों मानो होनबा थांनाय बोसोराव जोंनि गामिया जेरखम बादि माने बैसागु फालिथायखौ फांसनखौ गैयाब्लाबो हानि माबा बानायनानै जोङो पेन्डेल बानायनानै जोङो फालिनाय जादोंमोन गिबि खेबखाय जोङो बै समाव हास'वाखैमोन नाथाय देग्लाय एसे मोजाङै खालामसै होननानै जोङो पेन्डेलखौबो एसे साजायदों आरो साइनासालिखौबो एसे साजायदों आरो रायजो राजायावनो जोङो बेयावनो खामानि मावगोन बेयावनो मिथिं दावथिं खोनासंगोन आरो मोसागोन दामगोन बेयावनो होननानै जोङो रायजो राजाखौबो एसे ओंखाम जाहोनाय जादों नोंथांमोना बे फोरबो फालिनायावहाय सोरनिफ्राय रांखावरि अनसुंथाइ मोनदों नामा बेखौथ' जोङो बुङाबाबो जागोन मानो होनबा गामियावनो जोङो न'खरसेयावनो माइरं एसे रां खांलायनानै जोङो बे बैसागु फालिथायखौ फालिनाय जादों सोरनिफ्रायबाबो जोङो अनसुंथाइखौ बिनो थाङाखै एबा जोङो लायाखै जों गामिनि रायजो राजायानो बैसागु खांनानै जोङो बैसागु फालिथायखौ फालिनाय जादों बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव दासान्दि इंराजि सानखान्थि फिजिक्स केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd आरो DLED थानाय जानांगोन लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन
गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।